ketar cagi musenggi cini cengkarikan ceng yapa khulun jortono tamringkai cingkini blaikina tongkongmani sal cini narwairno acungna bangi hai ko Haping supermarket cingkini flow rikha obo cini jotto mandai dibachane bagui balai hamnai जों पहिला एकतला पाइखा अबनि तीनतला फाउन्डेसन दंगो अब तीनतला खायजाबनाय ताव पहिला जोंरो खायसेना सुपार मार्केट थाइमानि अबलायखे जागा गाहाम जों खोनाखा आरो गोबांमा डिमान्ड दंगो गोबांमा दिनै बरफ नाय दंगो आरो बागै जों वानसावनाय जों सरक वानसावनाय तै दुइतला खायनाय बागै आं जे चेष्टा खायनाय अब दिनै आदि डिपार्टमेन्ट अब खायजागो एकतला ग्राउंड फ्लोर पाइखा ते दुइतला खायनाय बागै जों आं इदानिं सालायनाय जों मिनिस्टारनो सानाय सीएमनोबो सानाय आमते जों सायमानो जों मान्दाय हाय एलाका अ दिनै रासनि बागै बेलाय बाजार कटर अ बेलाय डिमान्ड गोबां दंगो तै खाकागो जों जत्तनो जों बररक जों सुदु दिनै चाकरि खायनो बिसनि पाइया दिनै बिजनेस जों मा गमनाय जों बानियाव गरै हिंगे जों बररक जों नतैया आं अकबु साका आबांगै दिनै बेलायखे दिनै मागै गाहाम दिन आं कयनाय जे दिनै अर मान्दायनि बररक दं जों जत्तनो थामसा खायलायगै कथालाय जों सांमा तंलायनाय अरखौबो सायलाय बुलाय तौला बाहायगैया जों माननाय दिनै बममानाय खोना बममानाय अबाय खायनाय जों जत्तनो बागनाय जे जेन्युइन जे नांनि दंमोन आबो जों देनाय आबो आं जत्तनो कयनाय जों एलाकायाव जों पिस मातबनाय शान्ति मातबनाय तै जों मा कथालायनाय इरुति मातबनाय थाखाय जेखुनु मार्केट बा बाजार डेभलपिं गैया आबांगे आं कयनाय जत्तनो जों मान्दाय बासरनो कयनाय जों जत्तनो कथालायगै जों थांमा तंलायनाय तै दिनै नखरमों जों गाबोन साव आं आगेबो साजाक जोंले दिनै केबिनेट जों पास करिखा जों मान्दाय हिखाय दंमिना खा जोंर भबिष्यत जों टाउनशिप होनना बागै जों घोषणा खायनाय अब आं आगेनो साजाक दिनै मान्दाय हाय दिनै खुमुलुं हाय बरगाताल हाय कुलासिब गोबां मा जागा जों अलरेडि जों बिल पास होखाय दिनै स्टेट गभर्नमेन्ट हयते जों टाउ एक नाम्बार दङ दिनै मान्दाय अ मान्दाय भबिष्यत जों टाउनशिप खायनाय हामबाय बोसोर आंबाय थांजाखो सर I don't know how much you have. 1,15,00,000 টাকা লেগেছে এখানে 28টা স্টল আছে এখন টোটাল 1,15,00,000 টাকা খরচ হয়েছে আর ফাউন্ডেশন আছে 3 তলা सर कैसे सुन अवेयरनेस की बगे